माइ गायनोबो थान जाथारबाय लावदुम बिमाखौ लिंहरनायाबो बावलायलांबाय हाय मा बुंसै र' बिबा मा मावना दं दा थान जाथारगोन माइब्रा बिमासो मानो हरदोंमोन दा हेलौ नै जोंनि माइ गायनो माइ गायनोसै औ बा मा खालामदों नोंलाय माइरंसो जावदोंमोन आं नै माइरं जावदों मैया खिथाहरखाबानो जायोमोन बिदिबा मैया खोथिया फुनानै मेंना फैनायखाय हरासै आङो गाबोन फुङाव हरगोन होननानै दे दाबो फैद' दे नै आंबा थान दासो सबाइ ओंख्रि संदों मोनहां जाबाय मस्ला देदो आङो दे होमबालाय थांनोसै दोनथ'सै आं माइरं जावनायखौ दे फैद' दे थांगासिनो दे औ गायबायानो माथो गायबायथ' आरो फैबायथ' आरो दे गयआवथ' आं जानो गय आखायानो गैलाथारनै जाफैद' माबार गायनोसो फैयो नै अखा फैहां जादों दा गोजांगोन अखा फैबा आया होमबा दहायनिफ्राय थै ओंखारलायलांबाय ओंखारबायथ' आरोहाय जेबो नङा दे थैयाखैल' गानानै दे बे खावसेया जोंनि नङा जोब्बाय ओइ मोनसे दुब्लियाव थांनोसै बे खोथिया आग्लायनायखौ गावबा गाव आखाइ लाद'थ' ओइ मोनसे दुब्लियावथ' फै बयबो फै फैदा जोब्बाय फैदा बै मोनसे दुब्लियाव थांलायनोसै फै हौनि मोनहांबायबो मोनबायबो मा माजों संदों अमा बेदर एसे लायदों दहाय दखानाव
लाना फैनानै संफैबाय आङो जानो लुबैनानै दे जिरायद' जिरायगोन इनोथ' जिराय लाबोहाय जानांगौ मोनजागोन आरो मा मोनजानायालाय थिग थागौ मोनफैबायबा नोङो जिरायद' दे गाहायाव जिरायना लोंसै खामफ्लायाव जिरायनानै जायो दे गोजौआव जौ लोंबा उसुबिदा जायोहाय एसे नङाबा औ जायगायाबो गिसिजों खामफ्लायाव जिरायनांगौहाय दे र' जिरायथ' आं लायनो दे नै माबायदि जाखोबा संनायाबा जेखि जादोला थावाव जानोसै आरो खाबा लांदो नै खाबा मिथिना जौखौ दे ज' अ दै नांगोन ना दै र' नै जादो माबायदि जाखोबा जानोसै आरो थावाबाबो दे आंहा संनो रोङा नारजि ओंख्रिखौ संनो रोङा ओहो मोना आंसो बानायनायहा एसे गोथाव दे जानानै गोथाव जादों दे गोथाव जादोंबाथ' मोजां जायाहायबासो आंहा संनो रोङा नालाय मालाय संनाय गोथाव मोनो आरो बेखौबो लोंसैलाय मा नै दिनै बिस्थिबार नङा होमबा बिस्थिबार औ बिस्थिबार दिनै हाथाय थांनांगौ आंहा बारा बुरजा लोंजानाय नङा जाजानाय नङा गैखायाबो ना आदामथल'सो नों थाङा होमबा थांगोन औ आंबो माबा बोग्रां बोसि माबा एसे लांनो नागिरदों बाजाराव फाननो आंहाथ' मोनबो गैया जेबो खरसा गैया आंहा ओरैनो माबा जानाय खरसा गायनांगौ बे जानायानोसै माथो जेबो गैया मैगङानो बे बर' बाजारावसो फोनायहाय जोंना सामफ्रामबो सोरांबाबो सोलायनांगौ दस्रायाव एसे खमनि मोनबावो जोंनि बर' बाजाराव बांसिन दाम जाखागोन मैगं थाइगंफोरा बायनानै जानांगौ आथिं थांनो नोङो अक्सिग्रि सारियालिथिं थांनो खम मोनबोयो जोंनि बर' बाजाराव बांसिन दाम उफाय गैया आरो बेयाव थांनांगौ मटर भारायालाय औ बेबो मोनसे खोन्था जाहैबाय आरो बेखायनो बेयाव बायनानै जानोसै बेयावनो जानोसै दे लोंदो दे लोंदो दे जौआबो गैखाया बेल' दाख्लैनिनो आद्रा दंमोन एसे आं नोंनो मालाबा होननानै दोननानै दिनै नारजि ओंख्रिजों लोंनोसै सानबाय नोंहा थाग थिग मोनफैबाय हामबाय फैफ्रांबाय आंहाबो मोजां जाबाय आरो दाखालि नोंसिनियाव सबाइ ओंख्रिजों नाथुर बाथोन सयाबिन बाथोन जालायबाय न'आव सानैजों आरो दिनै जोंनियावबो लोंबाय आरो मा एसे माथो जाखो नै आं नोंसिनाव फैनाय आरो गाबोन नोंखौ जोंनाव सावरि माइ गायनोसै नै फैदों मैया नोंसिनाव गायखांबाय नालाय गाबोन जोंनाव गायनोसै आयु जोंहा गाबोन हाल जांख्रा जोंनियाव गायफैद' गाबोन फोजोबथारनोसै जोंहा दुब्लियाव दै गैलानो रानथाबलांबाय गाबोन गायखांनानै नोंसिनियाव गायनोसै उनाव गाबोन फैद' दे सावरि जानो हाल जांख्रा जानो होनबालाय नोंसिनियाव गायग्रोजोबनानै जोंनियाव गायनोसै औ जादो आं जाजोबबाय गासिबो आं हाबाफाय मा एफाबां बुरजा जाबाय आरो जायो आं बुरजाखौनो जादो नै मेरला फाथो दं गायहैनोसै साहा लोंखांबाय नालाय दा सान्दुं गोसा जानो हागौ
गायदो दे थाब थाब बोलो हौ हाल दांखा नालाय दिनै ट्रेक्टरानो बायगासिनो गायनोसो हाला जोङो हासिगोन ना 10 बिगाखौ हाबाय दा 10 बिगाखौ गायगासिनो दे गाय दे गायबासो मोनजायोबा मोनजायो गायाबालाय बे सानफ्राबो जों गायनानै मोनजागोन दे दा फैबाय समाव जादोंबो समाव थादों आसम आदोराव बांग्रिं मावदों रमान हांखोनि समाव सारनायाव हाजार हाजार आथिं बायदों हाजार हाजार जिउ गोमादों रमान हांखोनि जालालै बुरैनायखाय हालाहाय जाला जाला दिनै नांगौ जाखालाय आयाव आंनि जाख्रा Đi, apa kecepatan lah? Thằng đây ông nhìn chúng ra được. À đây nó tụi bên xin này. Mà có chắc phải vào đó này. Đang phải vào. Cái gì? Kìa, cái này cứ. Nghe gì ra? Cái chú. Đây phải. Nghe gì ra? Nè, tôi không phải xin nhau mà ba thằng mình rồi vậy. Thì nhà mình cứ xuống đi, anh cứ xuống lấy đầy về đi. Oke, lu jangan hulu. Gua batakan semua, bro. Kabulan bulan ini apa beda? Nak bukan pada lagi nak keluar. Oh, ini tak bayar. Nak bukan sampai. Oh, sampai. Di, nanti sini.